बेसेबांबा गोबावनि उनाव दिनैसो ब्लग भिडिअ बानायबाय आरो लोगोफोर ओमफ्राय बेबो बबेयाव दंफैयो नायदो नै आङो दख'ना नायनो फैदों आरो ना लोगोफोर ओरैबायदि मोजां मोजां वाव गासिबो लकेल गोजा लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय माने स्किप खालामनाङा दे माने जों हिन्जावफोरनिसो आरो ना फुजानि थाखाय बिराद मोजां मोजां कालेक्सन लानानै फैदों आरो एभरिवान खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायफैनाय थाबाय बेसेबांबा गोबावनि उनाव दिनैसो ब्लग भिडिअ बानायबाय आरो लोगोफोर ओमफ्राय बेबो बबेयाव दंफैयो नायदो नै आङो दख'ना नायनो फैदों आरो ना लोगोफोर ओरैबायदि मोजां मोजां वाव गासिबो लकेल गोजा लोगोफोर नायबाबो नायख'नो हाला नायदो बिराद मोजां मोजां आरो आं दिन्थिगासिनो दं दे लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय माने स्किप खालामनाङा दे माने जों हिन्जावफोरनिसो आरो ना फुजानि थाखाय बिराद मोजां मोजां कालेक्सन लानानै फैदों आरो आङो दिन्थिगासिनो आरो ना गिलु बालु दख'ना नै लोगोफोर आयौ मासे मोजां मोजां खरम खथम गोजा आरो ना नै गासिबो लकेल दख'ना आखाइजों दानाय गोजा आरो ना ओमफ्राय लकेसनखौ खिन्थागोन आरो आङो दा नों मा रोखोमनि मा कालारनि गाननो आरो ना गासिबो दङ हेभिबो दङ लाइटबो दङ होनदो दामफोरा ओमफ्राय नै नोंथांमोना माबायदि नुदों नैबेखौ मबाइलाव बारा मोजां फैयाखै नै माने रियेल नुदों रियेलाव मोजां आरो मानो बिदि जादोंथाय मिथिलाहाय बिसिङाव नायलाय बिसिङाव एफएम नै मोजां मोजांथारहाय ओमफ्राय नै ओरै बासिनानै दोनबाय आइजोफ्रा आरो ना बिमा माहारिफ्रा आइजोफ्रा बासिनानै दोनबाय दंलाबायो नै बिदि आरो ना ओमफ्राय नैबे रुमावबो दङ गिलु बालु दख'ना हलसेल हरो ने गिलु बालु दख'ना दामफोरा बेसे बेसे नै बेखौ सासे आब'आ नायदोंमोन मोजां नुथारदों माथो रुमुथुथुनो बेखौबो मबाइलाव मानो बिदि नुदों मिथिलाहां नै मबाइलाव बोरैबा नुदोंहाय नै लोगोफोर गासिबो ओरैबो दख'ना गोजा गासिबो लकेल दख'ना नै ओरैबो आरो लकेल दख'ना गोजा नै एबार कालारखौ एसे मोजां नुदोंलाय नैबेयाव बिदि मोजां मोजां आरो ना ख्रोम ख्रोम माइदि दिन्थिगासिनो दं आरो ना ओमफ्राय नैबे रुमुदुदु नैबेबो रुम मोनबैसे दख'ना दं पात्ता गैला आरो ना दख'नायानो दख'ना वाव अबे मोनसेखौ गाननो हायो माबायदि नांगौ दख'नानि गुदाम अबे लाखाजोबबावनायसो नै बेफोरो जोङो माने दख'नाखौ नायै नायै फेजोब्बाय आरो ना ओमफ्राय जों जेराव दख'ना नायनो फैदों बियो माइनावफुरियाव आरो ओमफ्राय नै जोंना बेनो दख'ना मालकिना नै हाय होनदों बेनो आरो ना मालिका ओमफ्राय आङो दिनैसो फार्स्ट टाइम निउ कास्टमार आरो ना आङो ओमफ्राय बुहुद नायखाबाय बुग्लुंजोबखाबाय ओमफ्राय नै नोंथांमोना माबायदि नुदों नै पिंक कालार आरो ग्रिनावहाय मोजां नुदोंना माने हलसेल रेटआव हरो आरो आब'आ जायफोर नोंथांमोना माने फुजानि बायनो होनना नेना दंमोन बा सानना दंमोन फुजायाव गाननो थाखाय थ' लांफैनो हागोन आरो ना ओइ नै आब'आ बिजि मालाय माने न'आवनो हरो नालाय आब'आ बेस्रा खामानिबो मावदों इन्दिबो दङ थारैनो नोंथांमोनाबो नायनो हागोन आरो ना नैबे गेजेराव आगर दङ आरो ना बियो ग्रिन ओमफ्राय ओमफ्राय नै नोंथांमोना बेखौ माबायदि नुदों एकदम रियेल कालारा नैबेयावसो फैदों दहाय जाथाराखैमोन आरो ना नै आङो बेखौबो मोजां नुदों आरो ना लोगोफोर नै नायनोसै र' ओमफ्राय नै लोगोफोर बेखौबो आं फसायदोंमोन आरोखि ओमफ्रायो बेयो मालाय सोरबा अर्डार हरखादोंनो बिराद मोजांमोन आरोना बेबो अन्थावथावनो आं बेखौसो फसायबाय मोजां मोनथारदोंना बेबो नायलाय नोंथांमोना बिराद मोजांहाय बेबो नै बेखौबो मोजां नुथारदों गोदान ना गोदान डिजाइन लरेन्स होननायनि थाब थाब लांफै नै
जायफोर खाथि खालानि फट' गाखोनानै थांलायनाङा न'आवनो गोसो बायदि थान्दा फांखा दंखायो नै गोसो बायदि जिराय आरो बासि आरो ना जि बुलुंजाखाबाय थफ्ला थफ्ला नै सासेया गांथाम लाबाय सासेया गांसे लाबाय सासेया गांसे सासेया गांनै आरो ना दहाय सोरबा फन फैना होबाय लोगोफोर नै आं गांसेल' लाबाय आरो ना मा दख'ना लाखो बेखौ आङो न'आव थांबा खोन्थाहैगोन दा जोङो लाबाय आरो बयबो फुजानि नामावहाय बिराद मोजां मोजां दङ लोगोफोर दख'नाफोरा आरो ना जायफोरनो नांगौ लांफैनो हागोन अब्ला दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदो बाय बाय